खुलुमबाय गिबियावनो बडलेण्ड निउज 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। बिपिएफ दोलोआव डक्टर अन्जलि दैमारिया दिनै हाबफैबाय। बिपिएफनि आफादगिरि एबा बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि नुजाथिनायाव दिनै डक्टर अन्जलि दैमारिया बिपिएफआव हाबफैयो। अदालगुरियाव दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों हाग्रामा महिलारि नुजाथिनायाव बर' वमेन जास्टिस फरामनि आफादगिरि अन्जलि दैमारिया बिपिएफ दोलोआव हाबफैयो। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरिनि बिनानाव डक्टर अन्जलि दैमारिया बिपिएफ दोलोआव हाबफैनाय लोगो लोगो बिपिएफ दोलोनि गोहोआ एसे बांबावबाय। अदालगुरियाव बिपिएफ दोलोनि गोहोआ एसे बांबावबाय होननानै गोबाङा बुंनो नागिरो। बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफ्रा बिथां अन्जलि दैमारिया बिपिएफ दोलोआव हाबफैनायाव अन्जलि दैमारिया बिपिएफ दोलोआव हाबफैनाय लोगो लोगो आइजो गोहोआ बिपिएफ दोलोआव सरजाबफाबाय होननानै गोबाङानो बुंनो नागिरो। फैगौ जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हानजाया अदालगुरि जिल्लानि मोन10 बियाबावबो देरहाजोबगोन होननानै मिजिंथिदों। मख'नो गोनांदि थांनाय 2015 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ अदालगुरि जिल्लानि बियाबफोराव मोजाङैनो देरहानो हादोंमोन। फैगौ समफोराव अन्जलि दैमारिया बिपिएफ दोलोआव थानानै माबायदि हाबा मावलांगोन एबा मा रल लागोन बेखौ नोजोर होनो गोनां जागोन। मख'नाया मोजांदि बिसायख'थियाव जेननाय आरो देरहानाया थायो। बिपिएफ हानजाया गावसोरखौ देरहागोन होननानै बुंगासिनो दङ, नाथाय भटारफोरासो बिनि फिननाय होगोन। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना बडलेण्ड निउज 24 खौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।